जाय समाव नोङो गिलाससे दैखौबो नोंनि आखाइजों नोंनि आथिंजों लायना लोंनो रोङा, हा अननो रोङि, बेबायदिनो नोंबो रानज्रिं खुज्रिं थैलांनांनोबो हागौ। अननायनि आंखाल जेखौ नों खालामना लाबाय, नोंनि जिउआव हावरिया खालामना लाबायब्ला गोरोन्थिया सोरनि? निस्सय नोंनिनो जागोन। स्पेसियेल भिडिअ रायजोफोर, आरो नैबे भिडिअखौ आं मानो लाबोदों? बे भिडिअआव गोबां रिजन ओंथि हाबनानै दङ। बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव सासे जों बयनिबो खुगा खुगानिफ्राय खोनायो, मस्ट जेन्टेल एक्टर होनोबोला आदा सुकबिर खार्जियाबो सासे। बिमा बिफा आरो फिसाफोरनि मोनसे बाउन्डिं कानेक्सन, अनलायनाय, आखल आखु दानाय, फोरोंनाय, नैबेनि सायावहाय गुवारै आदाया मोनसे भिडिअ लाबोदों। नंगौ, जोंनि गेजेराव गोबांथार गथ'फोरखौ आखल दाहोनाय आरो बिमा बिफानि माखासे मानि केरेक्टार आखुथाया नुजायो गोबां समाव। मेनलि बिमा आरो बिफाहा गेदेर दायथ' थायो गथ'खौ आखल फोरोंनाय, गियान फोरोंनाय। आरो जोंनि समाजाव मस्टलि जों नायोब्ला नुनो मोनो जे मा टाइपआव खासियाफोरनिया जेरै हौवाफोरखौसो लाङो, नाथाय जोंनिया हिनजावफोरखौसो हौवानि न'आव लाबोयो ना। थिग बेनि गेजेरावबो जों मालाबा समाव नुनो मोनो, खायफा, गासिबो नङा, खायफा हिनजावफोरा गावनि बिमा बिफाखौल' बिमा बिफा साननाय, हौवानि बिमा बिफाखौ जेरैबायदि बेब'हार खालामनांगौ, सोरनाबा सोरनाबा दै गरदसे मोनलोंनायनिबो खाफाल गैया, ओंखाम बोथिसे संनाय मोनजानायनिबो खाफाल गैया। आरो बैफोर माखासे सुबुंफोरा मालाबा मा खालामो, गाव गावनि गथ' गथायखौ गोबां आखल फोरोंनो नाजानाय मानायखौ जों नुनो मोनो। नाथाय मोनसे सम फैयो बयहाबो, नों गुबुनखौ जेरै खालामदों नोंनियावबो बै नांहैगोन। नों हाजारखि जेखि फोरोङा मानो, नोंनि फिसायाबो बै आखुथायखौ नुगोन जे नों माबायदि ट्रिट खालामदों गुबुननि बिमा बिफाखौ। सानसे समाव नोंनि फिसायाबो नोंखौ बिदिनो ट्रिट खालामहैयोबा बै मानसिया माबायदि मोनगोन? जाय मानसिया गावनि बिमा बिफाखौ माने जेरैबायदि नायनांगौ नायजानो बायो, किसुमान हौवाफोरखौ गावनिखौल' गावनि सानो। दा बेफोरनि सायावहाय गुवारै मोनसे खेंफोरथि, मोनसे एक्सप्लेनेसन, मटिभेसन भिडिअ होदों आदा सुकबिर खार्जिया। बेखायनो मैया आपल'ड होदोंमोन बिथाङा, नाथाय भइस प्रब्लेम जानायनि थाखाय आरो गोदानै रि आपल'ड होफिननाय जादों। बेखायनो गोबाङा नुवाखै। आं खावलायनो सानदों, बेखायनो मस्टलि भिजिट खालाम आदा सुकबिर खार्जिनि इउटुब चेनेलखौ, सुकबिर खार्जि, नायहै, गोबां इन्सपिरेसन मटिभेसन मोनगोन बिथांनि भिडिअनि थ्रुयैहाय। आं बेखौ बुङो आरोना, फल' खालामहैबानो जाबाय।